दिनै बारग' एनडिएफबीनि 33थि मुंख्लं सान। बर' हारिनि रैखाथि थामोन्थानि थाखाय आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि थांखिजों 1986 इं मायथाइनि 3 अक्ट'बर खालि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय अदला खासिबारि मुंनि गामियाव BHF बर' सिकिउरिटि फर्स मुंनि हाथियार लाग्रा आफाद जोनोम जादोंमोन। उनाव 1996 इं मायथाइयाव BSF खौ सोलायनानै NDFB मुं दोननाय जादोंमोन। मख'नो गोनांदि 1988 इं मायथाइनि 14 सेप्तेम्बर खालि NDFBनि एक्सन कामान्डार बि बांगुरगोरा बिथाङा सुथुरनि आखायाव आफादनि गिबिसिन मुंख्लं जादोंमोन। बे सानजोंनो लोब्बा लाखिनानै NDFBआ दिनैनि 14 सेप्तेम्बर सानखौ माहारियारि मुंख्लं सान महरै फालिबोदों। दिनै गुबुन गुबुन जायगाफोरजों लोगोसे उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सनाय बारग' NDFBनि केम्पआव मुंख्लं सानखौ फालिनानै हारिनि थाखाय मुंख्लं जालांनायफोरखौ गोसोखांनानै बिबारजों मान बावनाय हाबाफारिखौ खुंफुंदों। माब्ला जोङो मुंख्लं जालांगोन जों रावबो मोनथिस'वा। नाथाय बेखिनि समायावबो जोंनि बिमाया जोंखौ हारिनि थाखाय नांसोमनो आरो बाउसोमनो थाखाय जोंखौ बेहाय दैथायहरदों। बेनिखाय जोंनि जोनोमगिरि बिमा आरो मुंख्लं जानायफोरनि बिमाफोरखौबो जोङो साबायखर बावनो नांगोन। 33थि NDFBनि मुंख्लं साननिखौ लोब्बा लाखिनानै बयनिसिमबो गिबियावनो जांख्रिथायारि गोजोन गाहाम हामग्लायनाय बावहरबाय। लोगोसेनो NDFBनि 34 बोसोर हाथियारजों गिख्रंथाव संग्राम खालामनायाव जायफोरा गावसोरनि आगोमा थै जिउखौ बर' हारिनि इयुन गोजोननि थाखाय बावसोमलांबाय बिथांमोनखौबो खर' गंग्लायै मान सन्मान बावदों। दिनै जोंनि बे 33थि मुंख्लं सानखौ लोब्बा लाखिनानै फालिनायनि गुबै थांखियानो बेनो। मोनसे बाथ्रा दङ, जाय हारिया मुंख्लंफोरखौ सन्मान होनो रोङा, जाय हारिया मुंख्लंफोरखौ नेवसियो, बे हारिया बुहुमनि बिखानिफ्राय जोबस्रांलांनो गोरलै जायो। बेखौ दिनै जों बेफोर गासैखौबो मोनदांनानै आरो जाय बेक्तिफोरनि थाखाय जाय सुबुंफोरा दिनै गावनि बेसेन गोसा जिउखौनो दिनै बावसोमलांनायनि थाखाय बर'फ्रा दिनै थांनानै दङ, बेखौ दिनै जों बुजि मोननानै बिथांमोननि बावसोमनायानो हारिनि गेजेराव बयनिख्रुइबो गोजौसिनावखाय जों बिथांमोनखौ अराय जोंनि गेजेराव गोथाङै लाखिनो थाखाय दिनै जोङो NDFBनि मुंख्लं सानखौ जों फालिदों। जेब्ला 1988नि दिनैनि सानाव 14 सेप्तेम्बराव NDFBनि गिबि मुंख्लं बांबुरगोरा सारा मुंख्लं जादोंमोन, बै समनिफ्रायनो NDFBआ मुंख्लं सान हिसाबै फालिबोगासिनो दङ आरो दिनैबो फालिदों। मुंख्लं न'खरफोरनिसिम सरकारनिफ्राय जेरैबायदि रेसपन्स होनांगौ, जेरैबायदि बिथांमोननिसिम मोनसे रिहेबिलिटेसन होनांगौ, बिदि नुनो मोनाखै। दिनैनि थारिखआव दिनै जोङो बुंनो नांगोन एकर्डनि उनाव दिनै जायफोरा एकर्ड खालामो बिथांमोनजों थैनायनि माखासे अनसुंथाइफोरखौ मुंख्लं जानायफोरनि मुङाव दिनै सोरखारा अनसुंथाइफोरखौ होयो। दिनै NDFBनि बेलायावबो बे जिनिसा दंमोन। दा BTR एग्रिमेन्टनि उनाव फार्स्ट टाइम दाखालि BTC सोरखारा मुंख्लंफोरनो अनसुंथाइ होदों। बेयाव जों नुदों 40 जननि मानसिफोरनि मुं फैदों। बेयाव 12 जनाल'सो दिनै NDFBनि, बाखि 40 जननि 38 जना दिनै गुबुन। बेयावखाय दिनै जों खावलायगोन NDFBनि मुङाव मुंख्लं जानाय खमब्लाबो दिनै 3,000नि बारा सुबुंफोरा दिनै गावनि जिउखौ बावनानै मुंख्लं महरै दङ। बिथांमोनखौ दिनै सोरखारा थाबैनो अनसुंथाइ होनांगौ आरो बिथांमोननि जि मोननांगौ बेखौ दिनै जायफ्रा सोरखाराव दङ बिथांमोना गावसोर जुदि होनो हायाबा जिनिफ्राय मोनगोन बिनिफ्राय बिथांमोना बिख'ना लाबोनानै जोंनि मुंख्लं न'खरफोरनो होनांगौ होननानै जोङो दिनैनि समाव जोङो गोख्रोङै खावलायगोन। मुंख्लं न'खरफोरनिसिम मा मेसेज दङ नैबे समाव? दिनैनि समाव जोंहा मुंख्लं न'खरनिसिम बेबायदि माबा मोनसे गोजोनथाव मेसेज जोंहा गैया। दिनै बिथांमोननो जि मुंख्लंफोरनो जि अनसुंथाइ होनांगौमोन बे अनसुंथाइखौ दिनै जोङो लाबोनानै बिथांमोननो होफैनो हायाखै। नाथाय मोनसे बाथ्राखौ जों बुंगोन, जोंनिफ्राय जेसेबां हायो जों नाजागासिनो दङ मुंख्लंफोरा जिबायदि सन्मान मोननांगौ, जिबायदि अनसुंथाइफोर मोननांगौ, बिनि सायाव दिनै NDFBआ गोरा गोख्रोङै नोजोर होनानै खामानि मावबाय थादों, सोरखारखौ बुंगासिनो दङ। बेखौनो दिनै जों बुंगोन, नोंथांमोना नार्भास जानो नाङा। नोंथांमोननि जि बेक्तिफोरा मुंख्लं जालांबाय बिथांमोनखौ जों बावनानै थाङाखै, बिथांमोना जोंजों लोगोसे अराय गोथाङै दङ। बेखौनो दिनै जों मुंख्लंफोरनि न'खरफोरनो बुंनो हास्थायो। जोङो मानगोनां BTCनि EM फेरेंगा बिथांखौ जोङो रोजा रोजा साबायखर बावगोन। बिथाङा जिबायदि खामानि मावबाय थादों दिनै मुंख्लंनि बेलायाव। दाख्लै गावनि फेसबुक पेजाव बिथाङा बुंबावबाय मोनसे मुंख्लंफोरनि लिस्टखौ बियो आपल'ड खालामना होनानै बेयाव जायफोरा थालांदों थाबैनो माने डिटेल्सखौ हरनांगौ होननानै बिथाङा बुंदों। बेयो थारैनो बाख्नायथाव, जों बाख्नायदों। बिथाङा दिनै रावबो जाहाथे जों थालाङा बिनि थाखाय नोजोर बोनानै सोरखाराव थानाय बिथाङा खामानि मावबाय थादों। बेवहाय जों बिथांखौ हामबाय होनदों।